सिला बाना खारनायावसो बाय गावदों माने रोङाखै ओमफ्राय जा गोसोआव दं जा नुदों बेखौनो खोन्थाबाय दाथ' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो खनसे बरायना होफिनबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङैनो दं आरोना दिनै आं न'खरसे मानसिनाव दंफैयोलाय आरोना जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय नैबे नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय धर्मजान होननाय गामियाव आरोना ओमफ्राय बे गामियाव फैनायनि थांखिया जाहैबाय आङो दाख्लैनो आं मोनसे भिडिअ सिगाङाव मोनसे बुंखादोंमोन ना जोंनि नैबे गगामुग एरियानिफ्राय साबेसे माने NDF आव हाबनानै मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोनखौ आं मोनसे रिभिउ देखायगोन होननानै बुंदोंमोन आरोना थ' दाख्लै आं फार्स्ट सासे देखायखांबाय नैबे नेक्स्ट सासे दंबावो आरोना बेखौ देखायनोसै आरो दंबावो आरोना बेलेग ओमफ्राय बिसोरखौ देखायजोबगोन ओमफ्राय नैबे नोलोबारियाव थानाय सासे जोंनि मुंख्लं जिथुनाखि मुंख्लं जालांदों बेखौ देखायनो होननानै फैनाय जाबाय आं माने मेन खोथाया जाहैबाय सोरबा माने दाख्लै आं भिडिअ लाबोनायखौबो माखासे माने एसे बोरैबा स्टाइलनि कमेन्ट हरदों आरोना बेबायदि जुदि कमेन्ट हरोब्ला जों जुदि हारिनि थाखायनो नांनानै हारिनि थाखायनो एथ' गावनि जिउखौ बावसोमलायनाय सासे व्यक्तिनि मानसिखौ जुदि बेबायदि रिभिउ खालामना देखायनायावबो बेबायदि सोरबा नेगेटिभिटि लाबोयोब्ला बेबायदि मानसिनि सेन्टिमेन्टआ माबायदि जागोन नङा होमबा बेबायदि जायो ओंखायनो माने माखासे मानसिफोरखौ जुदि नायनो बायोबा दानाय सानो आं माने सानैसो मानसि दं आरोना ओरैबायदि माने नेगेटिभ माइन्डनि मानसि दं आरोना हारिनि थाखाय गावनि जिउ बावलांनायखौ माने रिभिउ खालामना देखायनायावबो माने ओरैबायदि नेगेटिभ माइन्डनि माने मानसि दं आरोना थ' बिथांमोनहाखौ आरो मा रावजों बुंनो बिथांमोनखौ आरो बुंनो राव गैया आरो आंहा माखासे दङ ओरैबायदि माने पजिटिभ दं आरोना दानि उन्दै देरफुनाय लाइमोनफोरासो बिराद मोजां माने कमेन्ट हरदों आरोना थ' होमबा जों सानना नाय माखासे सिनियर मानसिफ्रासो बेबायदि इसे नेगेटिभिटि दंब्ला दानि देरबोनाय सेंग्रा लाइमोन बा सेंग्रा सिख्लायानो जा बिसोरो माने बिराद पजिटिभ माइन्डनि माने कमेन्ट हरदोंब्ला होमबा साननानै नायदो जोंनि माइन्डआ माबायदि स्टाइलाव दं आरोना थ' बेफोरखौ बाद दोनदो आं नैबे नेक्स्ट माबाखौ देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांमोननि दुखुथिया न'खरखौ माबायदि अबस्थायाव दङ ओमफ्राय आं गिबियावनो नैबे बिथांनि गायनानै दोननाय खाम्फाखौ एसे देखायगोनसै आरोना लांगोनायाव गायनानै दोनदों बिस्रानि न'आ बेनो आरोना ओमफ्राय थिग नैबे राइट साइडथिंजाय नैबेयाव खाम्फा गायनानै दोनदों आरोना आं एसे देखायनोसै बेनोमोन आरोना बेनि खाम्फाया माबा गैला जेबो लिरनायबो गैला आरोना फटकआबो गैला माबा गैला ओमफ्राय मेन लामाया नैबेनो दा खाम्फाखौथ' गायबाय थिगासे दा बेयाव जेबो लिरनाय गैलाना दा बेखौ बोरै मिथिगोन मा नाममोन सोर बेखौ मेम'रि हिसाबै मा होननानै सानना लागोन नङा होमबा थ' बेनिखायनो आं सानदों माने बिदि खाम्फा गायब्लाबो जुदि लाइफ टाइम जुदि थाङाब्ला फटक नाम साम जुदि गोमोरलांजोबोब्ला बे बुस्थुआथ' मेम'रि जालिया ओंखायनो माने आं बेखौ सानदों माने बेबायदि आं दा जिथुनाखि भिडिअ बानायदोंना बेबायदि जुदि बानायना दोनोब्ला बे बुस्थुआ लाइफ टाइम थांगोन आरोना एकदम मोनसे जारिमिन बायदि जाना थागोन आरोना डकुमेन्टारि जारिमिन बायदि जाना थागोन बेनिखायनो आं माने बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों आरोना सोरबा बेखौनो एसे बोरैबा सानदों आरोना थ' बेयो बिदि साननांगौनि गोनांथि गैया आरोना बिथांमोननि न'आ नैबेनो आरोना बिराद सान्दुं गोसा एकदम दैज्लां दिननि सान्दुंथ' ओमफ्राय आं हाबफैबाय आरोना ओमफ्राय नैबेथिं सिलायाव थांगोन आं सिलायाव थांनानै बिदिनो सायाथिं हाबहैनोसै आरोना सायाथिं हाबनानै डाइरेक्ट सायाव हाबनानै एसे मोजां गाज्रि सोंनोसै आरोना न'खरखौ खनसे देखायगोन आं दै बिस्रानि न'आ नैबेनो आरोना नैबिसोर जाहैबाय फंबाय ओमफ्राय जाय मानसिया मुंख्लं जादोंमोन बिनि बेवाइ आरोना सासेया बेनो आरोना बे न'निफ्रायनो थांनानै बिथाङा माने हारिनि थाखाय सोमावसारनानै मुंख्लं जादोंमोन आरोना बिथांनि दुखुथिया न'खरा नैबेनो ए लेखाया सोरनि बिनिनोमोन आरोना बेयाव बिनि फरायनाय माखासे बहुद डकुमेन्टस दं आरोना बेखौ आङो दा देखायनो नागिरदों आं दा फारसेनिफ्राय एसे देखायगोन आरोना साइडआव थांनानै आरो लोगोफोर नोंथांमोन आं बेखौबो गिबियावनो बेखौ बुंखानानै दोननाय जाबाय माने हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावनानै सेक्रिफाइस खालामनाय मानसिखौ जुदि बेबायदि बानायना दोनाब्ला मोनसे समाव जुदि आं दानि नायबाय माने बेना माने फटकबो गैया फारसेथिं बे खाम्फाखौबो नायबाय आं खाम्फायाबो माने नामबो गैला फटकबो गैला जेबो गैला आरोना थ' रेकर्डआनो माने निकेट गैलानो ओमफ्राय डकुमेन्टस माखासे दं आरोना बे डकुमेन्टसाथ' सानबेसे थागोन मोनसे समाव माने सोरबा बायदिया दोननो बानानै दाथ' फंबायमोनहा दोनबाय दं आरो बिफामोनहा दोनबाय दं जुदि बायसान्स जुदि बिसोरबो मोनसे समाव गैया जायोबा जेबो थानाय नङा आरोना बिसोरनि डकुमेन्टसाबो गैयि जालायगोन ओमफ्राय
बिदिब्लाथ' माने बिसोरनि एथ' गिदिर हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय गावनि जिउखौ बावलायनानै थ' रेकर्ड थालांनाय नङाना थ' बिनि आंनि गुबै थांखिया बेनो आरोना माने भिडिअ बानायनानै दोनोब्ला मोनसे समावब्लाबो माखासे मानसिफ्रा नुहैनानै बेखौ बुजिगोन आरो न' दाथ' फ्राय जोंनि गोबावानो जाबाय नालाय जोंनि जायगानि फ्राय मानसिफ्रानो उन्दै उन्दै गथ'फ्रानो मिथिलानो माने सिनायानो आरोना बेयावदि बिदि दङ जोंबो माने बारा सिनायामोन नालाय मानसिखौ मिथियोल' बिसिना बिदि दंमोन होननानै ओमफ्राय एसे खबर लानानै मिथिबाय आरोना ओमफ्राय फट'खौ एसे दा डकुमेन्ट्सफ्राव नायोबा सिनायसिगोन आरोना बेनोमोन होननानै आरोना बिथाङा एसे सनाव थैदोंमोन 15 बोसोर जाबायना दिनैनिफ्राय लानानै 15 बोसोर जाबाय होनना बुंनो हायो आं सोंदोंमोन ओमफ्राय माखासे बहुद खोथा मिथिनो गोनां दं आरोना बेखौ आं दानि बिमा बिफाया दङ ओमफ्राय फंबाय सासे दं आरोना फंबायनि हिन्जावबो दङ बिसिनाव माखासे मिथिना लाजोबगोन आरोना आं दा सोंसै बिथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जाय नै जोंनि सुकुराम दैमारि बिथां माने हारिनि नामाव जिउ बाउसोमलांदोंमोन बिनि बिमा बिफाया बेनो आरोना बोराय बुरै जाबाय सिगां एसे बोराय बुरै नङामोन खोमा आरोना बे 15 बोसोरनि सिगांनो थैनाय दाथ' बहुद गोबाव जाबाय दा एसे बोराय बुरै जाबाय आरोना जोंहा मुंख्लं जानायनि बिमा बिफाया बेनो आरोना आं दा एसे मोननैसो खोथा सोंनोसै ओमफ्राय न'आव मा नाम होनोमोन जेनेबा बेखौ सुकुराम दैमारि ना ओमफ्राय उन्दैयाव बेसेसो फरायनायमोन मानसिया उन्दैनिफ्राय जेनेबा बेयाव थांजासिमाव बेसेसो फरायनाय मेट्रिकफोर जानो मेट्रिक फरिखा होलाङाखै आरोना होलांनो मोनाखिसै होहां जादोंमोन ना ओमफ्राय सोरलांनाय बेखौ आफादाव बेखौबो बेबो सोलांखो माने लोगोफोरजों थांना बुंहैयोमोन आरो आदसा ओमफ्राय अबाव जयेन जानाय बियो माबा जियाथलाव बारनानै जायगानि मानसिफ्रा लांदोंमोन आरोना बेबायदि आरोना काहिनिया ओमफ्राय फरायनायाबो मेट्रिकबो पास जायाखै आरोना माने होस्लाबनो मोनाखै आरोना ओमफ्राय बेसेसो गोबाव हाबनानै थानानै बिदि गावथारलायनाय जाखो ओमफ्राय 15 दिनसो जादों खोमा हाबनाय बारा गोबाव जायाखै नामा 15 दिनसोनि उनावनो थैदों आरोना अबे जराव जानाय बे घटनाया माबा गरम बाजार ना मा होनो बै माबा जियादल बारनानै आरोना आदसा बोसोरसे जाबायना बारा जेने बोराय मानसि आरोना बारा मिथियाखै ओंखायनो माने फैब्लानोसो थ' बेबायदि आरोना ओमफ्राय दिनैसिम माबानिफ्राय खबर लाफैलायनाय जागोन जायाखै जेनेबा आफादफोरनिफ्राय बर'नि गिदिर आफाद दंना बेफोरनिफ्राय खबर लाफैनाय जागोन जायाखै जेनेबा खबर लायो लानायालाय माजे फैनानै खबर लाफैयो आरोना ओमफ्राय अनसुंथाइफोर मोननो मोनाखै बिदि अनसुंथाइ जेनेबा बिदि फैसाफोर मोननो मोनाखै थैनायनि नामाव मोनाखैना बे खनसे मोनदों होननाया खनसेल' आरोना बेल' बे फार्स्ट मोननाया माबा बर' स्टुडेन्ट ना मा सात्र घन्टानि हिसाबै माने बे बर' स्टुडेन्टनिफ्राय मोननाय जादों आरो खनसे मोनदों आरोना थ' बे आरोना बे मोननायाथ' बेलेग बाथ्रा बारु खिन्थु जोंनि आफादनिफ्राय खबर लाफैनांगौ आरोना आफादनिफ्राय बिदि खबर लाफैदों आरोना फैनानै आफादनि मानसियानो दा सासे थाबायबाय थायो आरो जेनेबा थाबायबाय थायो आरोना लेनदेननि थाखाय आरो गावसिनि आफादनिफ्राय जेनेबा नोंहा जोंनि बर' आफादनिफ्राय जेनेबा फरायसा आफाद थाबाय ओरै साहित्य थाबाय ओमफ्राय आबोब थाबाय बिदि इसोर खबर लाफैना लाफैयाखै जेनेबा गेजेरफ्राव खबर लायो माजे बिसोरो लायो आरोना जों बेखिनि मानसिफ्रा खबर लायो आरो जोंनि बर'फ्रा माने न'खरसेनि बायदि नालाय गासिबो माने खबर लायो आरोना बिदिनो ओमफ्राय थैखांनानै माने फिसाज्लाफ्रा सानैमोन ना नोंस्रा गासै दा साबैसे थाबावो सासे थालांबाय नङा होमबा बेबायदि आरोना दुखुथिया न'खरनि बिमा बिफाया बेनोमोन आरोना बारा दस्राफोर जाम्बा जाम्बि मानसि आरोना बारा बुंनो रोङा गोरोंबो नङा नालाय बिदिनो आरोना जोंनि बर'नि न'खरनिफ्राय थांनाय गासिबो मानसिफ्रानो माने जोहोलावफ्रानो बिदिनो गोजा बिदि न'खरनिफ्राय थांनाय गोजा आरोना दस्रा गोरों बारा गोरोंग्राबो नंखाया नालाय माथो खालामनो दा जोंनि आफादनि माखासेफ्रानो खबर लानांगोन गावखौनो माने बिदा फंबाय होननानै खबर लालायनांगोन आरोना बेबायदि मोनसे सुवाराव फैबाय इसोर ओंखारनानै हमबायब्रा मोनसे गाहाम सुवाराव फुङावनो आं मालाय न' सिङाव माबा पुलिसबो दंखाजोबोबा आदसा ओमफ्राय खारदों नोंसोरो खारनोथ' हाला ओमफ्राय थाथ'हैनांबाय थाथ'नानै दा बिसोरखौ हमनानै बेनो सोंहरदोंमोन उदै गिदिरनाव नोंसोरना ओरैबायदि हमजाबाय दा मा खालायनो मानसिखौ नों दाथ' लानो हागोन ना हाया आं हानाय नङा नोंसोर मा खालायदो उदै गिदिर माने सोर उदै गिदिर बे थैनाया आदसा बेनो सोंग्रोहरदों देनां मिथिखाबाय बारू ओमफ्राय
ओमफ्राय नोंसोर मा खालायदो होनना बुंबाय ओमफ्राय दा लाबोनानै बिसोरखौ माने सिलाय बानायनाय बे समाव ओमफ्राय इन्दि माबाफोर दंमोन बेल्टिफोरबो बेल्टिफोरनावबो सोंबाय नोंसोर मा खालायदो सिलाय बानाय खारनायावसो बाय गावदों माने सिलाय बानाय खारहोथारदों माने ज' बिसोर गावस्रानाय जादों बेखौ हमखाबायमोन आरोना बिसोरखौ हमखानानैसो खारनानैसो गावदों आरोना थ' बेबायदि काहिनि आरोना गाखोनानै खारहोबाय आरो सानै मानसि खारगासिनो दं मा खालामनो गाहाम होनहरबाय नो गावदो होनबायनो गावबाय थ' काहिनिखौ आंबो बे समाव एसे दासो आं बिसोर खोन्थानानै एसे गोसोखांबाय आरोना काहिनिया बेबायदि नङा एक्सुवेलि माने बिसोरखौ न'खरसे मानसिनाव बिसोर थांदोंमोन आरो पुलिसफोरखौ लेंहरखाना दोनबाय जाहैबाय ओमफ्राय बिसोर थांनायखौ नेबाय थाबाय आरोना ओमफ्राय बिसोर जेब्ला थाङो अब्ला माने बिसोरखौ पुलिसफोरखौ खाथियावनो दंफैखायो नालाय बिसोर पुलिसफ्राबो ओमफ्राय लाबोनानै बिसोरखौ हमबोबाय आरोना हमनानै मा खालामबाय बिसोरखौ हमना लांबाय आरोना थानायाव धेमाजिसिम बे समावथ' बिराद दावराव ना बिराद माने जेरावबो माने थानो हाया रावबो बे समाव ओमफ्राय बिसोरखौ लाना थांबाय धेमाजियाव ओमफ्राय बिदिनो जोंनिफ्राय मानसिफ्राबोथ' रावबो आफादनिफ्रायबो जेबो खबर लानो हाया थ' बेनिखायनो माने बिसोरखौ सिरि समाव हमना लाना थांनानै धेमाजियाव लाना थांबाय आरोना लाना थांनानै मा खालामखो दाथ' आफादनि नालाय बेयाव बिसोरखौ मा टारगेट लादों जोंथ' मिथिला नालाय लाबोफिननानै बिसोरखौ हाजोआव लाबोफिनबाय आरोना बे हमनाय जायगानि सेरनि हाजोआव लाबोफिननानै मा खालामदोंनो दानि बिफाया बुंनाय मथेया एसे गोरोबबाय आरोना बा गावसोर मोजां मिथिया बेस्राबो जोंबो बावबायमोन आरो बे काहिनिखौ ओमफ्राय आं बे इसानिखौ होनना मिथियामोन आरोना दा बिसोर खोन्थाना मिथिबाय ओमफ्राय काहिनिया जाहैबाय बिसोरखौ लाबोनानै हाजोआव लाबोनानै बिसोरनो सिलाय होबाय जाहैबाय बिसोरखौथ' इनकाउन्टार खालामथारनांगौ नालाय बिसोरनो सिलाय लाहोफ्लाबाय आरोना लाहोनानै जोंनियावबो मोननै मोनथाम आफाद दं नालाय बिसोरनावबो एसे सोंहरदोंनो आरोना सोंहरनानै बिसोरबोथ' मा खालामनो बिसोरो जोंनियावबोथ' बिदिनो एगेन्स्टसो नालाय थ' बिदि जादों आरोना ओमफ्राय बिसोरनाव सोंहरनाय बिसोरबो जि रिक्स लाया होनांगौ नालाय बिसोरबो माने पुलिसफ्राबो बिसोरखौ नंखाय फाला माने सिलाय लाहोबायनो आरोना लाहोनानै ओरैनो थाहोबाय थाहोनानै बिसोरखौ गावथारलायनाय जादों आरोना थ' बेबायदि माने रियेल बिसोरजों गावलायनानै बिसोर थैनाय नङा आरोना बिसोरखौ माने नंखाय फाला हमनानै दोननानै गावथारनाय आरोना थ' काहिनिया बेबायदि जोंनियाव बेबायदि गोबां काहिनि जादों दाख्लैसो जोंना क'क्राझाराव जाना थांनाय काहिनियाथ' बेबायदि जाहैबाय माने नंखाय फाला हमनानै दोनखानायखौनो माने खारदों होननानै गावनाय थ' बेबायदि आरोना काहिनिया बहुद बेबायदि जायो थ' जोंनि बिमा बिफाया एसे माथो मिथिनो नङा होमबा बिसोरो सोरबा खोन्थाबासो मिथियो सोरबायासो बांसिन मिथियो बिसोरनिख्रुइ ओंखायनो बिसोर मालायनिफ्राय खोनालाबायनायखौ बुंलाबायबाय आरोना सोरबा बोराया एसे बेलेग खोनाबाय बुरैया एसे बेलेग खोनाबाय बेखौनो खोन्थाबाय आरोना थ' काहिनिखौ आं दासो एसे गोसोखांनानै नोंथांमोननो फोरमायना होबाय आरोना काहिनिया बेबायदि जादोंमोन आरोना ओरै जोंनि खाथियावनो बारा गोजानाव नङामोन नैबे जोंनि नोलोबारि ओमफ्राय जिया दल दङ ना जिया दल बारनानै मोनसे बर' गामि दं बर' गामिनि थिग साहाथिंजाय मोनसे नेपालनि होननाय न'खर आरोना बेनि न'खराव जादों काहिनिया ओमफ्राय दाथ' नोंस्रा फिसाला गेदेर हिसाबै थैनानै थांबाय नङा होमबा दा न'खराव बेसेबां खहा जालांखो जेनेबा खहायाथ' बहुद जाबाय आरो माथो खालामबावनो दाउखौथ' गैला ओरैनो माने फरायनायाबो आद्रा थालांबाय फारसेथिं न'आवबो फिसाला सानैल'मोन सासे गेदेरानो गैला नङा होमबा ओमफ्राय बेनि उनावनो मानसिया आरो बेमारबो गोलैदों जानाया हाबनाय लोगो लोगो बिदि बोरै बुरखाबनो थांखो बिमा बिफाया मिथिदिया बे समाव माने सानबायसो थादों आं होनबाय थादों आंबो फिसाला उन्दैया ओंखाम जायालाबो फुङाव ओंखारलांनानै दासिमबो फैया खोमसिलायलांबाय दाबो सफैया होनबाय थादों आंबो बे समाव हिमा गेमावसो दाहोना दंमोन साबो थायोमोन आं आबरफोरनाव न'खरनि अबस्थायाबो माने बे समाव बिदिनो एसे बोरैबा एकदम गैथारामोन बेफोरखौ माने सुफुंनो थाखाय जाय जेरै हागौ खामानिखौ मावदोंमोन आरोना दा बेबायदि बेलायावनो माने बेबायदि घटनाया जानानै थांबाय दा
दा न'खराव फिसाला सासे दं आरो नायनो बोराय बुरैखौ नायनो थाखाय थ' बेबायदि आरोना काहिनिया एसे खोन्थाबाय बयनोबो हायोब्ला बयबो अनसायदो आरोना न'खरखौथ' आं दानि खोन्थाबाय न'आ नै बेबायदियैनो दं आरोना दाबो न'आ नै बेबायदिनो दं आरोना आं दानि खोन्थाखाबाय बिमा बिफानाव आं गोबां खोथा सोंबाय आरोना बिस्राफोर माने बारा बुंजोबनो रोङाखै आरोना खोन्थाजोबनो रोङाखै ओमफ्राय जा गोसोआव दं जा नुदों बेखौनो खोन्थाबाय दाथ' आं दा गोसोखांबाय माने बिसोरो जा मिथिगौ आंसो बांसिन मिथिगौ होननाय बायदि जादों आरोना काहिनिखौ माने आं बावनानै दंमोन माने बे मानसियानो होननानै मिथियामोन आरोना आं दासो बिसिनाव माने सोंनानै मिथिबाय आरोना आरो बे समावथ' बहुद माने बिराद दावरावमोन नालाय मानसिखौ माने बेनोमोन होननानै सिनायखि लालायनायनि माने खबर लालायनायनि परिबेस नङामोन आरोना थ' ओंखायनो माने आं बावनानै दंमोन आंबो माने ओमफ्राय दासो गावसोरबो खोन्थाबाय काहिनिखौ खोन्थाबाय थ' एक्जेक्ट बेनोमोन होननानै मिथिबाय आरोना काहिनिया बेनोमोन होमबाथ' माबायाव बिराद इन्टारेस्टमोन बियो सेंग्रायाव मोसालाबायोमोन मोसायोमोन उदैयानो फोरोंदों बिसोरखौ मोसानायनि वार्ल्डफ्राव थ' लोगोफोर आं माने भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना गोबां खोथा सोंबाय गोबां माने रायलायबाय आरोना भिडिअ आं माखासेखौ देखायजोबाखिसै मानो होनोबा गावसोरबो माने मोजां मिथिया नालाय आं जिखिनि माखासे गोसोआव दं बेखौसो एसे बुंदेर होननानै गावसोर गोसोआव फैबाय आरोना गावसोरबो मालायनिफ्रायसो मिथिनाय नालाय बारा काहिनिखौ बारा मोजां मिथिया आरोना थ' आं बेखिनिखौनो नोंथांमोननो देखायबाय आरोना थाथ'दों आरोना आरो जे न'खौबो खनसे देखायलांसै आङो दहाय मोजां देखायाखैमोन ना थांसै दे थादो नैबे आरोना थांसै थाथ' न'खौ खनसे देखायलांबावनोसै आं नै ओरैजाय ओंखाम संग्रा बेनो लास्ट आरोना थाथ'दे थालायलायदे थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ' सानबाय आरोना भिडिअखौ जाय जाय मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो बेजों लोगोसे साबसक्राइब खालामदो थेंक इउ फर वाचिं